खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाहरबाय दिनैनि बे भिडिअ आङो मोननैसो रादाबनि आपडेट लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि आइकनाव थुनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै दिनै भारतनि गिबि मन्थ्रि महरै नरेन्द्र मदि बिथाङा समायखिरा लागोन दिनै मोनानि 7:15 रिंगायाव समायखिरा लानाय हाबाफारिखौ मावफुंगोन मख'नो गोनांदि हादराव थामथि खेबनि थाखाय एनडिएनि सरकारा जानो थांगासिनो दं थिग बे लेखायैनो एनडिएनि दैदेनगिरिफोरा सावरायलायनायनि गेजेरजों नरेन्द्र मदि बिथांखौ एनडिएनि दैदेनगिरि थामहिनबा गिबि मन्थ्रि मासिनि थाखाय सायख'नाय जायो थिग बे लेखायैनो दिनै मोनाबिलिनि 7:15 रिंगायाव राष्ट्रपति भवनाव समायखिराखौ लागोन बिथांजोंनो लोगोसे थामथि खेबनि एनडिएनि सरकाराव मन्थ्रिनि बिबान मोनगोन सानैसो एमपिफोराबो समायखिराखौ लागोन होननानै मिथिना मोननाय जादों नाथाय सोर मन्थ्रि महरै समायखिराखौ लाफागोन बेखौ मिथिनानै मोनथ'नाय जायाखै दिनैनि बे समायखिरा लानाय हाबाफारियाव श्रीलंका बांलादेश नेपाल भुटान मालदीव सेशेल्स आरो मरिस हादोरनि गाहाय दैदेनगिरिफोरा बाहागो लाफैगोन मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि महरै नरेन्द्र मदि बिथाङा समायखिरा लानाय हाबाफारियाव 8,000 सुबुंफोरा बाहागो लागोन होननानै मिथिनानै मोननाय जादों क'क्राझार जिल्लानि फकिराग्रामनि नामापारायाव हाखौ लानानै बुलायनाय जाथाय जादोंमोन जाथाया कच राजबंशी हिन्दु आरो मुसलमान सुबुंफोरनि मोनसे हानजानि गेजेराव 7 बिगा हाखौ लानानै जादोंमोन बे बुलायनायाव 11 जन कच राजबंशी सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादोंमोन बे जाथायखौ लानानैनो मैया आसामनि केबिनेट मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा जाथायसालिसिम आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बिथोन बायदियै खौरां लानो थांदोंमोन जाथायसालियाव थांनानै मन्थ्रि बिथाङा बुंदोंदि कच राजबंशी हारिनि सुबुंफोरा गावनि हायावनो रैखाथि गैयै जादों लोगोसे धुबुरी जिल्लायाव कंग्रेसनि एमपि रकिबुल इस्लाम देरहानायनि थाखाय बांलादेशनि मुस्लिम सुबुंफोरा हाबफैनानै आसामनि थागिबि सुबुंफोरखौ गाग्लोबफैदों बेनि फिननायखौ जों होगोन होननानै बिथां मन्थ्रिया बुंथियो आरो जाय सुबुंफोरा 21 जन कच राजबंशी सुबुंफोरखौ बुदोंमोन बैसोरखौ 24 घन्टानि गेजेराव हमनांगौ होननानै पुलिस बिफानखौ बिथोन होयो मख'नो गोनांदि बिथाङा बुंलांनाय रावफोरा ओनसोलाव हिन्दु मुस्लिम सुबुंफोरनि गेजेराव दावराव सोमजिहोनायनि इसारा बादि सन्देह खालामनानै राजखान्थिनि मुलाम्फानि थाखायनो बेफोरबादि बिबुंथिजों दावराव खालामनो नाङा होननानै नेमसु थामहिनबा नर्थ इस्ट माइनरिटि स्टुडेन्टस इउनियनआ बुंदों लोगोसे धुबुरीनि एमपि रकिबुल इस्लामाबो खावलायदों दि बे जाथाया मोनसे गावारि एबा पार्सनेल जाथायसो बेखौ लानानै हिन्दु मुस्लिमनि गेजेराव गोरोन्थि सानलायनायखौ लाबोनो नाङा होननानै बुंथियो सा सानजा रायजो मणिपुराव फिन खेबसे दावराव सोमजिफिनदों जिरिबाम मुंनि जिल्लायाव गंनै गामिखौ सोरबा दुथांफोरा सावना होनायनि उनावनो दावराव दावसिया सोमजिफिनदों गिबियावनो बृहस्पतिबारखालि जिरिबामनि एस शरद सिंह मुंनि सासे सुबुंखौ गोदोना हानानै बुथारदोंमोन बिनि उनावनो मणिपुरनि जिरिबाम जिल्लायाव गोजोन गैयै थासारिया सोमजियो लोगोसे मैते हारि थानाय बे गंनै गामिखौ सावना होलांदों होननानै खौरां मोनो अर खावजानाय गंनै गामिनि मैते हारिनि सुबुंफोरा गावखौ रैखा खालामनांगौनि थाखाय खारनानै बिद्यानगराव थानाय जिरिबाम जिल्ला बेडमिन्टन एसोसिएशननि स्टेडियामाव थाहैयो मख'नो गोनांदि गोबाव समनिफ्रायनो गोजोन गैयै थासारिया मणिपुराव जागासिनो दं नाथाय गेजेराव साननैसो सिरि जानानै फिन बै थासारिया फैफिननायाव जाथाय जानाय जायगायाव रैखाथि बिफानखौ दैथायहरदों होननानै मिथिनानै मोन्दों दुथांफोरा जिरिबाम जिल्लानि मैते हारिनि गंनै गामिखौ सावना होनायनि जाउनाव बे गोजोन गैयै थासारिया सोमजिफिनो BTR ओनसोलनिफ्राय सासे केबिनेट मन्थ्रि दाबि खालामदों BTR मुंनि आफादा दिनै एनडिए सरकारनिफ्राय प्राइम मिनिस्टार महरै नरेन्द्र मदि बिथाङा मोनाबिलि समाव समायखिरा लागोन बे समावनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो BTRनि हारि हारिसाफोरनि गासै मोन 30 आफादफोरा जहै दानाय BTR मुंनि आफादा BTRनिफ्राय देरहालांनाय एनडिएनि बिजाथिफोरनि सोरबा सासेनो मन्थ्रिनि बिबान होनांगौ होननानै दाबि दैखांदों मख'नो गोनांदि दिनै मानासनि मयुरी रिजर्टआव BTRनि मोनसे सावरायनाय मेल जानानै थाङो सावराय मेलनि जोहै BTRनि मोन 30 आफादफोरा BTRनि बियाब क'क्राझार आरो दरं उदालगुरिनिफ्राय देरहालांनाय बिजाथि फारियै जयन्त बसुमतारी आरो दिलीप सैकिया बिथांमोननिसिम गाहाम हामलायथि बावहरो BTRनि बे सावराय मेलाव BTR ओनसोलनि गुबुन गुबुन रावारि हारि हारिसाफोरनि गेजेराव अरायथा गोजोनखौ गायसननो थाखाय खामानि मावलांनायजों लोगोसे BTR ओनसोलाव रायजो जानाय हारि हारिसाफोरनि जेंनाफोरखौ गेबेङै सुस्रांनो आरो समान मोनथाय आरो जौगानायनि थाखाय खामानि मावलांनो थांखि लानायजों लोगोसे BTR ओनसोलनिफ्राय दानि गोदानै दाजागोन एनडिए सरकाराव सासे केबिनेट मन्थ्रि मोननांगौनि थाखाय दाबि दैखांहरो सासे लाइमोना गावनि आसिखौ दानस'नानै दान होदों
मोनसे सोमोनांथाव जाथाय 18थि लकसभा बिसायख'थिनि फिथाइखौ थांनाय 4 मे खालारखालि फोसावो। बै बिसायख'थिनि फिथाइखौ लानानैनो सासे लाइमोना गावनि आसिखौ दानस'नानै मन्दिराव दान होयो। मिथिनाय बायदिब्ला छत्तीसगढ़ रायजोनि दुर्गेश्वर पांडे मुंनि सासे बिजेपि दोलोनि हेफाजाबगिरि लाइमोना बे जाथायखौ खालामो। मख'नो गोनांदि बिजेपि दोलोआ थांनाय बिसायख'थियाव नांगौ बायदि मासि देरहासार जानो हायैनि थाखाय गोसोनि दुखुजोंनो गावनि आसिखौ दानस'नानै काली मन्दिराव दान होयो। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।